नोंनिसिम आरो मा सोंलु सोंबावनो, जाय सोंलुनि फिननाया नोंनावनो गैयाबा नोंखौ लाना आरो मा मिजिं थिबावनो, जाय मिजिंनि बान्दोखौ नोंनो सेफायबायबोला। नोंनोथ' बुंदोंमोन सानसे थांनानै थाया नोंनि अनगा होनना। जानांगौ दा बे रावखौनो बुंफिनदों नों सोरबा सासेखौ बिखायाव बोजबना। बिदिबो नङा जे आं नाजायाखैमोन, नाजादोंमोन गोबां बार जोंनि मोजां मोननायखौ मोगथाङाव महर होनो। आखाइ खबजबनानैबो बिबायदोंमोन नोंनि अननायखौ मोननो, नोंनि अननायखौ मोननो। जाखिनि हायो खालामदोंमोन, इसोरनाव बोरबो बिदोंमोन, हाजासे गाबदोंमोन, नाथाय आंनि मोनसेबो जाफुङासै। आंनि अननायखौनो नों बुजिमारासै। थारैनो गावनि आंगोआनो नंखाय रावजों जोंखौ बुथारमारो, नङाब्ला मालायालाय बोरैथो मिथिलायखो जों मा रावजों दुखु मोनो। मोजां मोनदोंमोन आं नोंखौ गावनि जिउनिख्रुइबो बांसिनै, अननाय बावदोंमोन आं नोंनो बिखा फुवारनानै। दिनै नों आंनि जिउआव सारन्थाइ गावनानै गालांबाय, सोरांनि जायगायाव खोमसिल' होनानै थांबाय। दा आं नोंनाव जेबो सोंथि सोंला आरो नोंनि गोसोआव मा दं आं मिथिनोबो लुबैला। नाथाय आंनि गोसोआ नोंनि अनगा रावखौबो मोजां मोनफिननो हानाय नंला, बे सैथो। जाखिनि दुखु होलांबाय नों, बेखौबो आं मालाबाबो बावनो हानाय नंला। थेवबो गोसोखौ दाद दोनगोन नोंनिफ्राय गोजानाव थानो, गावखौनो मुखुबाव दोनगोन नोंखौ बावगारनो। नोंनि खुसिनि थाखाय आं आंखौनो गोजानाव दोननांगौबोला आं बेखौबो खालामगोन, आं बेखौबो खालामगोन।